बे समाव बेनि थाखाय बिथांनिसिम रोजा रोजा साबायखर बावबाय। बिबार बावनाय हाबा जानाय आलासि न'खरनि सोद्रोमाफोर दङमोन। मुंखौ आङो सारिजोबनानै खुलुमबाय। गिबि गिबियावनो गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो आं बड'सा नायगिरिफोरखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय हामबायनानै जासिहरग्रोनाय थाबाय। दा नैबे समाव जोङो मिथिगौ दि मोनसे समनि दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि आरो लोगोसे पानेरि बिधान सभा आरो माजबाद बियाब बिधान सभानिफ्राय खेबथामहै एमएलए जानो हानाय बिथां करेन्द्र बसुमतारिनि दिनै साद्द' थैनायनि जिथु साद्द' दिनै बे सोलिगासिनो नैबे रौता सहरनि साखाथियाव थानाय जेबि मेम'रियेल हाई स्कुलनि जिथु गेलेग्रा फोथार बेयाव बिथांनि साद्द'खौ दिनै दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव खुंनो थाखाय लाहार फाहार खालामबाय थादों। दा बिनि माखासे हाबाफारिफोर बिथांनि मुसुखायाव बिबार सावनाय आरो माखासे बायदि रोखोमनि बायदि राव हारिमुनि जिथु आसार खान्थिजों बिथांनि जिथु साद्द' बे साद्द'आव दिनै आर'ज खालामनाय गुबुन गुबुन धोरोमारिफोरनि आर'ज खालामनाय बायदिफ्राबो बेयाव सोलिगासिनो दङ। दा नोंथांमोना नुनो मोनबाय थादों नैबाव ब्रह्म धोरोम आरो बाथौ धोरोम लोगोसे सत्संग लोगोसे ख्रिस्टियान सिबियारि बिथांमोनाबो दिनै नैबे बिथांनि साद्द'नि दिनाव नुजाथिफैनानै माखासे बिथांनि जिउ आत्माया जाहाथे सोरगोआव आलो गोजोनै जायगा मोननो हाथों बिनिनो जानानै लोगोसे न'खरनि बयनिबो सुखु गोजोननि थाखाय बिथांमोना दिनै बेयाव लोब लोब फैनानै बेयाव आर'ज खालामफैगासिनो दङ। दा नैबे समाव नोंथांमोना नुलांबाय थागोन दान्दिसेनि उनावनो बिथांनि जिथु गेवलां मेल बिथांनि साद्द'आव जिथु खुंनो लानाय गेवलां मेल बे गेवलां मेलाबो जागायसिगोन आरो लोगोसे बेयाव माखासे आयदाफारिफोर बे आयदाफारिफोरखौ लानानै सावरायनो थाखाय दिनै दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव बे हाबाफारिया जानो थांगासिनो दङ आरो गोबां रायजो राजाफोरा दिनै बिथांनि नैबे साद्द'आव नुजाथिफैनानै बिथांनि न'खरजों लोगोसे बिथांनि जिउमाया जाहाथे सोरगोआव आलो गोजोनै जायगा मोनो बिनि थाखाय माखासे धोरोमारि आफादफोरा बेयाव आर'ज खालामबाय थानायखौ जोङो नुनो मोनगासिनो दङ आरो बिथांनि सुजुनाय जिथु बिजाब बे बिजाब बेखेवनाय हाबाफारियाबो दान्दिसेनि उनावनो बेयाव जानो मोनसिगोन। दा नोंथांमोना स्क्रिनाव नुलांबाय थादों जि हाबाफारि दिनै बेयाव मा हाबाफारिखौ लानानै दिनै बिथांनि साद्द'खौ खुंबाय थादों बेखौ नोंथांमोनखौ नुलांबाय थागोन आरो नैबे समाव आं उदालगुरिनिफ्राय नोंथांमोननिसिम खबर दैथायहरबाय थागोन होननानै आं सोरांसार बाग्लारिनि खौरां। दुलाराय बर' फरायसा आफादनि बारग' आफादगिरि आरो सासे गोख्रों दैदेनगिरि बड'लेण्ड सोमावसारनायनि आरो बर' पिपल एक्सन कमिटिनि बिथाङा बारग' आफादगिरि आरो बड'लेण्ड सोमावसारनाय बड'फानि जि सोमावसारनाय बे समनि बिथाङा BPSCनि गिबि आफादगिरिमोन आरो बिथाङा सोमावसारनाय आरो माहारिनि हाबा मावनायनि सार्थआवनो पानेरि समस्ति आरो माजबाद समस्तियाव बिथाङा MLA हिसाबै आसाम बिधान सभायाव देरहासार जादोंमोन। करेन्द्र बसुमतारी मानगोनां बिथांनि दिनै गोथार सारादुनि सान आरो बिथाङा 3 अक्ट'बराव जोंनि गेजेरनिफ्राय बिथाङा बे बुहुमनिफ्राय बिदाय लादोंमोन आरो बिथांखौ न'खरनि आरो बिथांनि जायफोर मोजां हास्थायगिरि लोगोसे दुलाराय बर' फरायसा आफाद गासैबो गोथाङै फोथांना लाखिनो थाखाय बिथाङा जि बेरामाव गोलैनानै दङमोन बेनिखौ फाहामनो थाखाय नारा नाथा जुजिदोंमोन नाथाय जोबथा समाव बिथांखौ जोङो लाखिनो हादिया। दा बे दिनैनि गोथार जि सारादुनि सान जोङो दिनै फुंबिलिनिफ्राय बिथांनि न'खराव जोङो मुसुखा बिथांनि मुङै न'खरनि गासैबो बिथांनि आंगो बिसि साबासि बसुमतारीजों लोगोसे न'खरनि फिसाज्ला आरो गासैबो मोनसे मुसुखा दिहुनदों बानायनानै बेखौ जों बेखेवबाय आरो बिथांखौ जि गामियाव सावदों दियाबारि गामियाव बे सावनाय गामियाव बिथांनि मुसुखायाव बिबार बावनाय बे हाबाफारिखौ जों मावफुंबाय आरो लोगोसेनो बिथांनि मुङै दिनै बेयाव अल रिलिजियास प्रेयार गासैबो धोरोमारि आफादफोरनि मोनसे आर'ज गाबनाय जाहाथे बिथांनि जिउ आत्माया सोरगोआव आलो गोजोनै थानो हायो बेखायनो बेयाव ब्रह्म धोरोम बाथौ धोरोम
आरो सत्संग आरो ख्रीष्ट धोरोमनि मोनब्रै आर'ज हान्जाया दा आर'ज गाबनाय हाबाफारि सोलिगासिनो दङ लोगोसेयैनो जोंहा बिथांनि जे मुसुखा राजहुवा भाबै बेखौ मुसुखायाव बिबार बावनाय बे हाबाफारियाबो जोबलांबाय दा जोंहा बिनि उनाव बिथांनि मुङै जिउ खौरां बेखेवनाय बानजाय आफादा दिहुननाय बे दङ गासै 370 पेजनि गिदिर मोनसे बिजाब आरो मोनसे दलिल बिथाङा बर' माहारिनि थाखाय बर' समाजाव मा बिहोमा होलांखो बिनि कन्ट्रिबिउसननि गासै बे मोनसे दलिल लोगोसेनो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म आरो आं नाय करेन्द्र बसुमतारिया जि लिरनानै गालांनाय बिजाब बेखौबो बेयाव सेबखांनाय जादों बेनि उनाव जोंहा सावरायमेल दङ आरो बे सावरायमेलाव करेन्द्र बसुमतारिजों लोगोसे जिखिनि समरा समरि जायफोर दैदेनगिरि आन्दलनाव दङमोन आरो खाथिसिनाव थानानै हाबा मावदोंमोन बे गासैबो गोजाम जोंनि एबसुनि बारग' दैदेनगिरि आरो मावथि आरो बिथांजों समरा समरि हाबा मावनाय बिथांमोनखौ जों लिंदों दा दिनै जोंहा न'खरनि सोद्रोमाजों लोगोसे दुलाराय बर' फरायसा आफाद आरो बानजाय आफाद बे सारादुखौ जों जयै खुंफुंदों एबसुनि गासै दख'रा जिल्ला आफादफ्रा बेयाव बाहागो लादों आरो फैगासिनो दङ माखासे रायजो राजाफ्रा बाहागो लाफैदों लोगोसेयैनो बिटिआर काउन्सिलाबो नैबे सारादुखौ खुंनायाव बानजाय आफादखौ जथेस्थ' मदद हरदों दा बेखायनो आं सानो जे हारिनि गेदेमा सुबुंफोरखौ सिबिनायाव बा मान होनायाव जों मालाबाबो बर' हारिया खम खालामबोफेराखै दुलाराय बर' फरायसा आफादा खम खालामाखै उननि समाव बिथांनि मुङै मोजां मोनसे थावनियाव बिथांनि मुसुखा आरो पार्क बानायनाया जोंनि एजेन्डायाव दङ आरो लोगोसे गुबुन गुबुन जोंनि जायफोर माहारिनि बिथिङाव हाबा मावलांदों एबसुनि बारग' दैदेनगिरि बिबानगिरि बिथांमोननि मुङै जों बिमुं दोनदों आरो करेन्द्र बसुमतारिनि मुङैबो जोङो मोनसे मोजां बिमुं दोनगोन जाहाथे बिथांनि मावनाय बिथांनि सानस्रि आदर्शआ जेब्लाबो गोथां जानानै थायो बिथाङा सासे मेंनो रोङै सासे गिनो रोङै आरो सासे जेथिंबो बिथिंथिं आखा फाखा सासे बर' हारिनि दैदेनगिरि आरो बिथाङा थांनानै आरो थाबावोमोनब्ला माहारियाव गोबां आरो अबदान होलांबावगौमोन दा दिनैनि समाव बिथांखौ जोङो गोसोखांनानै बे सारादुखौ जों खुंबाय आरो बे खुंनायनि गेजेरजों समाज आरो हारियाव बिथांनि हाबा मावनाया गोजोर जानानै थागोन होननानै जोङो मिजिंथियो गोजोन्थों बे समाव बेनि थाखाय बिथांनिसिम रोजा साबायखर बावबाय बिबार बावनाय हाबा जानाय आलासि न'खरनि सोद्रोमाफोर दङमोन मुंखौ आङो